गैया गाइस बहुत मोनाबाय मानो ओरै बुङोलै ओरै बुङा नङा अ बिसि माबा देखायनाङा सोब्ला जोबना थांगोन दानो Hello guys, good morning from Silapathar. So dini जोङो बेनिफ्राय थांनोसै ओमफ्राय नै ब्र'मोनखौ दिनैनिफ्राय बिदाय होबाय गासिखौबो उनाव लोगो मोनफिनलायगोन दे ब्र' थादो उपाय गैला गोसो गैयाबाबो थांनांसिगोन ओमफ्राय ब्र'आथ' थांफागोन ना जोंजों ब्र'आ थांफागोन दायो बिदाय होगोन ब्र' उल्था जाबाय दे लोगो मोनगोन उनाव थाबैनो लोगो मोनगोन दे ब्र' आमी जामे Next time we will have a day, bro. Aku ebar ahim. Oh, aku lok pam. Day, bro. Bro apa? Hamle. Datang pagan. Oh, day, bro. Datang pagan nasib je. Apa? Berani jengna bro a master chef bro a jeng kepoya goथाव संना जाबाय. Bro kaba miss खामगोन ब्र'नि संना जाहोनाय kaba miss खामसिगोन आरो जानो फैबावगोन गाइस जों आरो जानो फैबावगोन गासिनिबो गेजेराव फंसे बाथ्रा बुंनि जोंनो जुदि दा थांनो लागाव दुखु मोनदोबा आरो दा नैबे ब्र'मोनाबो माबोरै मोनगोन बेखौ सानबाय थादों आं दा खसाबे बहुत बोरैबा मोनदों गोसोखो बहुत बोरैबा धेमाजियाव फैनानै फाग्ला जाबाय आं उपाय गैला गाइस दा ब्र'मोनखौ गासिखौबो बिदाय होनानै जोङो थांनोसै So guys जोङो दा फाइनेलि थांनो ओंखारबाय उपाय गैया थांनो बाबाबो ओंखारबोनांबाय उपाय गैया गाइस ओमफ्राय नै गाइस दिनै पुरा आर'नाइ खानानै पुरा ओंखारबाय आरोना जों दिनै गगामुख हाबलांनानै तेजपुराव लागि थांगोन गाइस So guys जों फैयै माइबा दैमा मोनफैबाय आरोना मा नाम मिथिया आं दैमानिखौ खिन्थु ओरैनो गाइस ओइथिं ट्रेन खारो नैयो दैमा नैयाव कनस्ट्राक्सन जागासिनो खोमा गाइस नै बियो धेमाजि टाउन आरोना नैयो प्लेग्राउन्डफोर खोमा माइबाफोर अफिसनि ओमफ्राय नै गाइस नोंथांमोना नायना ला धेमाजि टाउन guys, मिथिनाय बाथ्रा टाउन जाबाथाय जाम जाखायो जोङो जामखौ सौसि नै दा फैबाय आरोबा बेसे गोजान जाम मोनबावो नायनोसै दिन बाइक सलायबाय ओमफ्राय सेननि अबस्थाया सेस बया गोलाव जाना दं ओमफ्राय दा गेरेज मोनलाङाखै माने गेरेज मोनबाथाय बोनो होनोसै नङाबा गैला गारियानो पिकआप लाला डेन्जार माने गोलाव जाबाय आरोना ओमफ्राय जों दा नै गगामुख मोनसिगोनानो बारा गोजान गैला 10-15 किल'मिटारसोल'सै ओमफ्राय मोनबायानो गगामुख ओमफ्राय गगामुखआव मायबा प्रग्रामानो बेखौनो एक्सप्लर खालामनोसै बारा थांथिंबाय थाला ओमफ्राय बेखौ नायनानै थांनोसै गाइस जोङो दे बिदिब्ला गाइस So guys नै बया हिट लकेसनाव फट' साफायगासिनो पुरा हिटनि बाइकफोरखौ दोननानै पुरा हिट नुदों आरोना जायगाखौ पुरा फट'शुट सोलिगासिनो जोंनिया दा फट' साफायनोसै फट' साफायनानै आग बारायलायनोसै So guys, finally जों दा गगामुख टाउनाव सफैबाय ओमफ्राय नै गाइस आं दानि होनदोंमोन ना सेना गोलाव जादों होननानै ओमफ्राय सेनखौ एसे माबानो होबाय आरोना टाइट खालामनो होबाय माने गारिया पिकआप लाया जाबायमोन ओंखायनो बोनो होबाय आरो सेनखौ So guys नै नोंथांमोना नायनो हागोन नै बिनो जाबाय
गगामुगनि टाउन ओमफ्राय जोङो NSPC होननाय मोनसे जायगायाव थांहांदो गाइस guys, नोंथांमोना ओइथिं नुहुरदो ना हैंगिंग ब्रिज गाइस ओइनो नोंथांमोना नुहुरदो जानांगो हैंगिंग ब्रिज ओइनो जोङो दा अरुणाचलनि सिङाव हाबफैबाय गाइस माने नैयो अरुणाचल गोलैयो जोंनिया आपार आसाम राइट बारनाया अरुणाचलसो एक्सप्लर खालामगासिनो बांसिन भिडिअ'आनो अरुणाचलनिसो जाबाय ओमफ्राय गाइस इयाव एसे मा होनो प्रब्लेम दं आरो ना भिडिअ बनायनो जानायनि एसे माबा होनहरदोंमोन आरो गेटनिफ्राय थेवबो नोंथांमोननो एसे क्लिप लानानै माना खालामदो जिहेतु एसे क्लिप लानानै देखायनोसै आरो जि हायो बाराबो देखायला नै गाइस दासो अरुणाचल फिल मोनदों ना बाथ्रा गाइस दुला तो गाइस नोंथांमोना नै इखो नुदो जानांगो नै बेवहाय माने डेमनि कनस्ट्राक्सन सोलिगासिनो जानांगो खोनानाय बायदिबा नैयो माने इयाव खोनानाय बायदिबा डेमनि कनस्ट्राक्सन सोलिबाय दं होनदों आरो ना इलेक्ट्रिसिटि जेनेरेट खालामनो थाखाय माने डेमनि कनस्ट्राक्सन सोलिदो होननाय खोनादो बेसेबां नोंगो आं मिथिया जि नुदो बेखिनिखो होनबाय आरो ओमफ्राय गाइस भिउखौ नाय गाइस वाव वाटार क्रसिं गाइस वाटार क्रसिं दलंनि सायाव दै डेन्जार आरो नै दिनैबो मोनलायबाय चकलेट लामा मादुलाबो दैबो माबायदि जागालैलाय वाव गाइस नै दैमाया बेसेबा गिखा बेलेखा चकलेट लामा गाइस चकलेट लामा नै गाइस ओइयाव डेम बनायगासिनो डेम धुलाबो चकलेटबो मा जानो so guys नै नोंथांमोना नायना ला बया हिटखा आरोना नै बया हिटखा ओमफ्राय नै गाइस ओइथिं डेमनि कनस्ट्राक्सन सोलिगासिनो माने इयाव इलेक्ट्रिसिटि जेनेरेट खालामनो थाखाय डेमनि कनस्ट्राक्सन सोलिगासिनो गाइस ओइथिंजाय नोंथांमोना नायना लायनो आंना माने ग'प्र'आ माबा गैला गाइस स्पेस गैला केमेराया स्पेस गैला गाइस ओंखायनो दोनथ'नाय जाबाय बेखिनियावनो नै खनसे 360 नायना ला स' गाइस जोङो दा फैयै मा होनो गगामुगाव दंफैयो एसे गगामुगाव जायगा बेरायबाय आर'नाइ ब्रिज नै जोङो दा आर'नाइ ब्रिजआव दं ओमफ्राय नोंथांमोननो आङो आदा सासे इन्ट्रडिउस खालामनानै नै आदाखौ सोरबा सोरबि सिनायाबो जानो हागौ सोरबा सोरबि सिनायोबो जानो हागौ ओमफ्राय गोबाङानोथ' मिथिगौ कार्टुन भिडिअ सामथाइ मेन्टेल भाइ बयबो मिथिखागोनो नै आदायानो अनार आरो थेंक इउ फार्स्ट अफ अल जोबोर साबायखर जोंनि आपार आसामाव फैनानै जेनेबा बिथां फंबायमोनहा राइड खालामबाय आंथ' आरो धेमाजिनि गगामुगावनो थायो नालाय फाइनालि जोङो लोगो मोनलायबाय आं बिसोरखौ मिट खालामनानै जोबोर गोजोननाय मोन्दों माने आंबोथ' एखे हम डिस्ट्रिक्टनि नङा होमबा जों सिगाङावनो सिनायखाय फंबायखौ ओंखायनो अननानै फंबायनि चेनेलखौबो सापर्ट खालामगोन जों बयखौबो सापर्ट खालामदो बेनो आरो आदानियाव जोबनायाव मोनसे मेन्टेल भाइनि डायलग मेन्टेल भाइनि डायलग ना आं माने गगा मोनना दं दे गाइस होमबाबो आं बुंनोसै ना मेन्टेल भाइनि ना मेन्टेल भाइया ओरैनो बांसिन बुङो मानो ओरै बुङोलै ओरै बुङा नङा बिसिम माबा देखायनाङा सौग्लाजोबना थांगोन दानो इदि आरो आदानाव बिराद टेलेन्ट दं आरो ना हारसिंनो माने गासैनिबो भइसखौ होजोबो आदाया ओमफ्राय नोंथांमोना आदानि 100K जासिगोन चेनेला साबस्क्राइब खालामना हो सापर्ट हो गासिबो सापर्ट होलायनांगौ
फिथाइबो होबाय गांसे गांसे ओमफ्राय नै बे फुलखौबो होबाय आरो ना आं बरियानो साजायना लाबाय बरियानो बाइकआव बिदि होनानै थांदो दानिथ' देखायखाबाय बे लामाखौ डाइरेक्ट मेन लामायाव लोगो मोनसिगोन गाइस स' गाइस जों दा साडेनलि न'आव मोनफैबाय बे इमान गोबां दिन्थिनोमोन पुरा बेरखावबोजोबदो लामा लामा साखावबोजोबदो जोङो नै अबस्था गैलानो जायै जायै बेलदां नालाय गासिबो माने न'खौनो मोनयाखै दंबावो आरो बुहुत गोजान दंबावो सब थांनो लागा ओजों जोंनिया मा होनो जों दा नोंथांमोननो सिनायथिगोन ओमफ्राय मा बुंदो नै जोङो दा आब' मोननाव हाबदोंमोन गगामुगाव आब'आ जोंनो एकदमबारे गोथाव जाहोबाय उदैया पुरा पुस्ता पुस्ता जाजोब्बाय जों दा तेजपुरसे थांफिनसै आरो जाखांनानै आगैमोनखौ लोगो मोनना बिराद मोजां मोनबाय आगैमोनासो मिथिगौ आरो ना ओंख्रि संनाय ओंखाम संनाय बोरै जाखो जों बोरै मोनदों सिङावसो मिथिगौ आरो बिराद गोथाव जादों पुरा जाबाय बयबो जाबाय जों दानिफ्राय ओंखारलांसै तेजपुर एसे गोजानानो दंबावो जों मोनाहैखासिगोन नों मा नाटक बावलुदों ini apa sama fैनायनिफ्राय रायलायनाया बेलेग जालांबाय सोलायबाय गाइस सोलायबाय सोलायनांगौ जोंना आलादा जाखायोना स' गाइस नै जाबाय गगामुग टाउन ओमफ्राय जों दा तेजपुर थांनोसै टाइमाबो बिराद जाबाय 240 किल'मिटार दंबावो बेनिफ्राय ओमफ्राय नांगोन जोंनो 6 किल'मिटारसो माबा सरि 6 आवार्ससो नांगोन होनदों खिन्थु जों इमान नाङा जों 3 आवार्सआव कमप्लिट खालामगोन स' गाइस बेलदांदां जाना लानानै उदैया थोन मोनदों दे गाइस बिदिब्ला जों थांबाय थानोसै Guys, what a blank view. This is Subansiri River. Nah guys, ini जाबाय सुबुनसिरि दैमा आं सुबुनसिरि दैमानि सायाव दालांनि सायाव सलायगासिनो बाइक ओइ ट्रेन खारो गाइस ट्रेन looking like mini Brahmaputra but it is not Brahmaputra, it is train खारबायदों गाइस ada बाइकआ ट्रेननि प्रब्लेम होबाय दङ ट्रेन लावरायबायमोन दखानानो आरो ट्रेना आरो थाबोनाय नंला हाबनांगोन माबा गोदान होनांगोन आंनो Live our first time experience karena night ride 175 km dongbawo beनिफ्राय Tezpur baik ya guys बहुत मोनाबाय माला मोनि एखौ पात्ता गैया स' गाइस लामायाव नोंथांमोना एकन थानाय नङा भिडिअ खालामबाबो ओंखायनो आङो न' मोनिब्लाथा स' गाइस लामायाव जेबो क्लिप लाबोनाय जायासै मानोना मोनाद्रायबायमोन ओमफ्राय जोंना लामायावबो एसे प्रब्लेम होदों माने हाखर गोथौ दंमोन बे हाखर गोथौआव गोलैनानै साखाया एसे माने बेन्ड जादों ओमफ्राय ब्रनियाबो टायार चेन्ज खालामनांगौ जादों ओमफ्राय जोङो थेवबो मोजाङै इसोरनि अननायाव मोजाङैनो मोनफैदो हरनि 12:30 जादों मोनहैनाया ओमफ्राय धेमाजि डिस्ट्रिक्टनि गासै लोगो नोंथांमोनखौनो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय नोंथांमोना जे जोंखौ इमान आरामाव लाखिबाय इमान आरामाव बेरायहोबाय इमान मोजाङै माने ट्रिट खालामबाय बेनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय जोबोर साबायखर आसा खालामो थाबैनो लोगो मोनफिनगोन एबार जोंना टाइमा सर्ट जानायलाय जों नोंथांमोननो बारा टाइम होनो हायासै एबार नेक्स्ट टाइमाव पुरा गोबाव थागोन नोंथांमोनजों बेरायगोन पुरा टाइम स्पेन्ड नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाइस थैंक यू एवरीवन